ओइ टिक्ली, नों आंनि गोजा आन्दारपेनखौ नुदों नामा? मा? नोंनि आन्दारपेन? नोंनि इमान गिदिर आन्दारपेन आंनियाव जागोन टिक्ली मानसिनियाव? थोद, आं गानाखै। फाग्लि, मानो गानलाबाय नांलाय? सिमांसो नुदों ना मासो नुदोंथाय? गावगाया बयफ्रेन्डनो हरना लायाखैथ'। बै दाख्लै गिफ्ट होनायावनो बे गोजा गिफ्ट नालाय बेखौनो नोङो गोजा होननानै हरफ्लांबायथ'। थै फाग्लि, नोंबो मा बुंलाबायो। बेफोरखौनो सोरबा गिफ्ट हरलाबायो नामा? मा थिगलै दानि सिख्लाफोरजों बिसास खालामनो हाया आंनि बादै। ओइ टिक्ली, नों नुमाराखै नामा? बहा दोङो? एसेबां नागिरबाय आं। सोरथो गानना लांखो होमबा? लेट्रिन मारिनो नागिरबाय, सांसिं मारिनो नागिरबाय, माथो गैथ्रा जेरावबो। ना हस्टेलनि हौवासाफ्रासो लांबाय नामा? दसेनो थांनिथ'। जानो गोजा आन्दारपेनखौ लांदों नामा होनना? थोद, थांबाय बायालै लासिंसिंनो बे गांसे आन्दारपेनखौनो। होमबालाय मानोथो दावराव खालामगासिनो दं आंथ' गैयाबालाय? बे गांसे थाखायनो बेसेबां टाइम लस आंखो कलेजाव थांनो गोनांखौ दालासे आंनि बयफ्रेन्डआ मोनथिंबा सोरजोंबासो मोनहैबाय खोमा नोंनि थाखायनो। दे जागोन दे, गाबोन सोंगोन सानैदो। खिन्थु आं बुङा दै, नों सोंनांगोन। जागोन दे जागोन, आं बिनो हागोन, नों सोंनाङा। माखोबा बे गोजा आन्दारपेनखौनो बिनो लाजियो आरो आं बिनो हागोन दे। आं गोसोम आन्दारपेनबासो लाजिगौमोन, बे गोजाखौनो मोनोबा लाजिगोन। दे जाबाय दे, कलेज थांसैथ', टाइमबो लेट जाबाय। थ' होमबालाय थ'दो बाबार, नोंनि थाखायनो टाइम लस। ओइ नों बहा थांबायदोलै? मानो? आं कलेज थांबायदो, नै दसेनो फैगोन। माबालै, नों आंनि जांगिखौ नुदों नामा? गोजा जांगिखौ? माथो गैया दखन, ना नों गानदो? हा, नोंनि जांगिखौ नांलाय मानो गानलाबायनो? नोंनि जांगिया आंनियावनो जाया। नोंनि बे 10 नाम्बार जांगिया आंनियाव जागोन। आंनो नांगौ 30 नाम्बार। थेवबो ना, मा थिग, बे बुस्थुआ बलियोना, मा गोदोर फिसा। फिसाबाबो गोदोरा गानजायो आरो माथो। नोंबो जाद सन्देह खालामबाय थायोलै। आं गानाखै होनदोंना, नों मानो मानियाखै? नायनो नामा आं खुना होनि? हा, होमबालाय माया लांखो? आं इमान नागिरबाबो मोनाखै। सोरथो लांखो होमबालाय? ना मोद्लायासो लांबाय नामा गानना? होद, थांसै आं कलेजाव, टाइम जाबाय। नों महा नागिरना ला। मोद्लाखौ सोंना हर, मोद्लाया गानना लांदों खोमा। ना नों मैया जाबोर गारनायाव डास्टबिनाव गारना लायाखैथ'? थोद फाग्ला, बे जाङिखौनो सोरबा डास्टबिनाव गारलाबायो नामा? आंखौ माबा गियान गैयि नंदों नामा नों? एसेबां गियान गैयि नङा मिथिबायना? आं नोंखौ माबा गियान गैयि होननानै बुंदों नामा? डास्टबिनावसो गारना लादों नामा होननासो सोंदो। अ, नों आंखौ डास्टबिनाव गारनाय माने डास्टबिनावथ' जाम्बा मानसिफोरासो गारखागोन ना। ओइ, नोंबो माबा खेंख्रा-खेंख्रिसो थांबाय थायोलै। होद, आं थांसै कलेजाव। मा थांसै? मा बाहाय बुंनायखाय लाजि मोनबाय नामा? रुम भारानि फैसाखौबो खिन्थु नों थांनाय खनसे होदजादो खिन्थु। मोद्ला दांदोसो होदो। एबार खनसे खिन्थु नों होजोबनांगोन हारसिंनो। बेखौ मिथिखा। मा? रुम भारानि फैसा होआखै? आंसो दखन सिगां होग्रोबाय थायो। नोंसोर सानैया सोरबा माथो रुम भारानि फैसाखौनो होआ बिबाबो। दा आंखौ उल्था होआखै होननानै बुंदों। नोंसोरजों मा जागोन एबारनिफ्राय आं हारसिं थागोन रुमाव। नोंसोर सानैजों थाबाय था, आं फैखालि एबार रुमाव। माबाफोर जाबा आंखौ आरो लिंहरखानाबो ना। नों खिन्थु मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, नोंनि बे गोजा आन्दारपेन गोमानायनि थाखायनो लोगोखौ बावगारनाङा, मिथिबाय? मालाबा नांगौ जागोन नों, नायबाय था। थां। नों गोदै बहुद लोगो दङ आंहा। हेन्डसाम, हिनसिम गोबां मानसि दङ आंहा। सादा जानाय, सिखर जानाय, जौ लोंनाय, गुफुर, गोसोम, गोजा बायदिसिना फाख्रा-सिख्रा जानाय मानसि दङ आंहा। नों गोदै जेबो जायै मानसिखौ आंजों थायाबाबो अरजाया, मिथिबाय? होद, आं थांसै, नोंजों नांलायबाय थानो सम गैया। बेटा, नांलायनो हायिखाय थांनो ओंखारदो। आंसो मेगन बेलाव। हेलौ? ओइ मोद्ला,
नों आंनि जांगिखौ गानना लांदों नामालाय? मा होननो नागिरबाय? मा मोनाखै आं? मा? नोंबो गानाखै? सोर लांदो होमबालाय? नोंबो लाङाखैबा बिबो लाङाखैबा सोर गानदों होमबा आंनि गोजा आन्दारपेन्टखौ? ना हस्टेलनि सिख्लाफ्रासो लांबाय नामा? बे बाहेराव लामनायावनो गावसोरनि होननानै बे गानफ्लाङाखैथ'। थोद सोंनो थांबासो हामगोन नामा? दे जागोन दे। दा सोंनो थांगोन आं। ओइ बिमा, नों आंनि गोजा आन्दारपेन्टखौ नुदों नामालै? मा? नोंनि गोजा आन्दारपेन्ट? थोद आंलाय बहा मा नुलाबायनो? हा नों बहाबाफोर दोनना लादों खोमा? इमान नागिरबाय आं गैथारा जेरावबो मोनाखै। सोर लांखोबा? ना हस्टेलनि हौवासाफोरासो लांबाय नामा? सोरबा बाहेरायाव लामना थानायखौ? सोंनो थांनोबो लासिं सिं मोनलायलाङो। बिमा, थां नोंनो सोंनो थांलै। सोरबा लांदों नामा होनना? थोद आं सोंबाय बाया लासिं सिंनो जाखायबाय गोजा आन्दारपेन्ट गांसेखौनो। गुबुन बायना लानो हाया नामा? गुबुन गांसे बायना लानो हाया नामा? बेखौनो नागिरबाय थादों मानोबा। एसेबां मोजां आन्दारपेन्टमोन बे गांसेया। आमेरिकानिफ्राय अनलाइन खालामनाय, एयार कन्डिसन गोनां। दा बेबायदि आन्दारपेन्ट बहा मोनबावनांगौ जाखो आं? प्लिज बिमा, खनसे अननानै सोंबा मोजां जागोन नामा? नों सोंनानै फायसन खनसे। लाजिनाङा दे, जेबो नङा। दे जागोन दे। बोरैबाबो मोनो सोंनो। थेवबो सोंगोन दे आं। जाबायना नोंनिया लगे? थ' थांसै जाबायबा। जाबाय र'। जोंबो थांनो नागिरगोन ना बेयाव? बिसोरनि रुमावथ' हिनजावसा मानसिखौ हाबनो होआ। दा बहा लोगो मोननांगौ जाखो बिसोरखौलाय? माबाहाय बिसोरखौ बै अमा बुन्दा नेसनेल पार्कआव लोगो मोनगोन। ओरैबाबो बेयावनो थाखायो इसोरो। थ' बेयावनो थांनि, लोगो मोनखागोन। थ' होमबालाय बेयावनो थांग्रोनि। मालै बोरो फैलायानो रुमाव? दा मानो बरियानो बिसनायाव जना दोङो? धै नोंबो मा बुंबाय थायो? आं दानि रागा जोंनानै एसे बुंफ्लांदोंमोन आरो। बेखौनो सिरियास लाबाय थायो। दे। बेनिखायनो जानला मोनला खुगा दोङो जानला मोनला दा बुंखालै। जिनो हक जोङो बै हिनजावसाफोरनि रुमाव थांनांगौमोनथ' दा। थांनोबोथ' जोंखौ बिसोरनि रुमावथ' हाबनो होखानाय नङा, हौवासाफोरखौ एलाव गैया। बहा लोगो मोननांगौ जाखो बिसोरखौलाय? बे अमा बुन्दा नेसनेल पार्कआवनो बिसोरो थाहैबाय थायो। बेयावनो लोगो मोनगोनदां। थांनोथ' साथामबो। होद आं थाङालै। आं थांबालाय ओंखामखौलाय सोर संनांगौ जाखो? नोंसोर मोद्लादो नोंदोनो सानैबो थांबानो जाबायरा। बेबो नंगौ। बहा थांनायनि बाथ्रा बुंदोंलै नोंसोर सानैया? थै नों इफोरखौ उनाव मिथिगोन। थ' मोदला सानैबो थांनि बे अमा बुन्दा नेसनेल पार्कआव। मानोलै? मानो? मानो सानो बाद दे। थौ माबार।